गोथार सिलभान अन्थाइ बान्दोनि गोदानै लुफुंनाय शिव मन्दिरखौ बेखेवनाय हाबाफारि। मुलुगनाङैनो दिनै गोथार शिवरात्रि सानजों लोब्बा लाखिनानै सांबान्दा गामिनि समाज सिबियारि मानिजाथाव रथेन्द्र ब्रह्मआ गावनि असे 8 लाख रांजों शिव मन्दिरखौ लुफुंनानै होनायखौ बेखेवनाय जायो। कक्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव गामिनि 6थि खोन्दो सिलभान अन्थाइ बान्दोनि फुजा मन्दिर कमिटिनि आफादगिरि बिरेश चन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि रन्देश्वर ब्रह्ममोननि दैदेननायाव गोदानै लुफुंनाय शिव मन्दिरखौ फटबटजरा 1 नं बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा रंजा बाजा दामनाय देनायजों बेखेवना होयो लोगोसे धोरोमनि सावराय मेलबो लानाय जादों। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो बे सिलभान अन्थाइ बान्दोनि गिदिर अन्थाइयाव आथिंनि आगाननि दागो आरो गिदिर अन्थाइयाव बोरलाथिरनि दागोनि अनगायैबो बायदि बायदि दागोसिन नुथायखौ दासिमबो नुनो मोनो। दिनै महाशिवरात्रि दिन बे दिननि बेलायाव मोनसे बेलायाव थिक अभिजित लग्ननि बे टाइम पिरियडआव जोङो दिनै जोंनि फटबटजरानि अन्थाइ बान्दो मन्दिर बाहाय जोङो महाशिवरात्रिनि दिनाव जोङो शिब मन्दिर मोनसे स्थापन खालामदों। बे शिब मन्दिरखौ दिनै स्थापन खालामनायाव बेखौ फसंथानायाव जोंनि गामिनिनो सांबान्दा गामिनिनो रथेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि आंगो बिसिखौ लानानै बेहाय दान होनानै बिथाङा बे मन्दिरखौ लुफुंनानै होदों। जों उन्दैनिफ्रायनो बे ओनसोलजों जड़ित आरो दिनै बिथांनि आखाइजों दिनै बे मन्दिरखौ लुफुंनानै होनायाव जोबोद गोजोननाय मोनदों। बे ओनसोलखौ लानानै जोंहा जे बिश्वास शिव बाबानि सायाव जोंहा जे बिश्वास आरो आस्था बे बिश्वास आरो आस्थाखौ लोब्बा लाखिग्रा साफ्रोमबो सुबुंनि थाखाय बे फसंथाया जोबोद गोनांथिमोन आरो जोबोद मोजां मोनसे उननि दिनाव जोंनि शिव बाबा सिबियारि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय जोबोद मेहेरगोनां मोनसे मन्दिर जागोन होननानै आं मिजिंथिबाय आरो शिव बाबाया दिनै जों साफ्रोमबो शिव भक्तफोरनि सायाव गोजोन आरो मंगल सादनि दै सारस्रिहरो बेखौनो आङो आरज गाबबाय। जोंनि बे मन्दिरखौ फसंथानायाव जे हेफाजाब आदै रथेन्द्र ब्रह्म आरो बिथांनि अर्धांगिनिसिमनिबो बहुत साबायखर बावनाय थाबाय आरो गोजोननाय थाबाय। आफा शिव बाबाया जेन' बिथांमोननो बोर सारस्रिहरो बेखौनो आङो मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोननाय मोनदों। बेखौथ' 10-15-20 बोसोर जानाय नैबे गोजाम मन्दिरखौ सानसेखालि आदा बेबायसा आंखौ थाव गोथां बायना हरलै फुजा होननानै बुंनायाव बेहाय आं थाव गोथांखौबो हरबाय ओमफ्राय आंबो फैफ्लांदों ओइदिनखालि फैफ्लांनायाव नुबाय आं माथो बांगा सिंखायाव फुजा होबाय थायो। बेनिखायनो बोसोरसे उनाव आं लुनानै होगोन बे मन्दिरखौ। दा बेनिहाय आं सेमोन थांनाय शिब मन्दिराव शिबरात्रि फुजायाव गायसनदों जों आरो बेनिफ्राय नै बे शिबरात्रिनि आगोल बेखेवनो हायो खोमा होननानै जों बोलो होनानै दा बेखेवदों आरो दा बे एलेखानि मोनसे मन्दिर जानानै थाथों। बे जायगानि जादों माने महामाया संरक्षित बनान्चल। बे सर्बदाय जों उन्दैनिफ्रायनो मिथिखागौ जे बे महामायानि एलेखा। दा बेनिखायनो बेहाय मन्दिर लुना होनाया रायजो राजानि थाखाय आंहा जोबोद मोजां मोननानै आं लुनानै होदों। आंनि थाखा फैसाखौ आं गारनानैबाबो आं होदों। आंनाव दाबो बिफद आफद जायाखै बे मन्दिरखौ लुनायनि थाखाय। नोंथांनि बे मन्दिर लुनायाव बेसेबांसिम खरसा जादों? बे आरो थांबाय। औ। सिबियारिफोरा मा रोखोम बाहागो लाफैयो? सिबियारियाथ' नै दाथ' बाहागो लाफैसिगोन माने मन्दिरा यंफंआ मोजां गैयामोन नालाय बे हिसाबै मन्दिरा माने नामानो जायाखैमोन। दा दिनैनिफ्राय आराम्भ जासिगोन। नैबे मन्दिरखौ नायोबा नैबे मोनसे जिरायसालिनिबो गोनांथि दङ। औ दं बियो सानसे जालांगोन। बेखौबो आरो लुनानै होग्रा मानसिफ्रा एसे होनहांगासिनो दं खिन्थु लुथ'वाखै बिसोरो दा लुगोन जाय हानाय मानसिफोर बिसोरो बेनो। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जोंनिनो सासे प्रतिष्ठित क्षुद्र साहा बागिसानि मालिक
सांबान्दा गामिनि रतेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दिनै नैबे शिव मन्दिरखौ लुफुंनानै होदों। गासिबो गावनि थाखा फैसा खरस खालामनानै लुफुंना होदों बिथाङा। दा बे मन्दिरा जाहैदों जों हाबोआखै गोबावसै 18-19 बोसोर जाबाय बेवहाय फुजा अर्चना होबोनाया। जायगानि साफ्रोमबो रायजो राजा बेवहाय गोदोनिफ्रायनो माबा मोनसे मिथिस' हायै माया दं होननानै फोथायबोयोमोन। मानो होनना बुङोबा बे अन्थाइ बान्दो सिलबानि अन्थाइ बान्दोआ नै खाथियावनो दङ आरो बिनि खाथियाव नैबे हाजो थिख्रा जे दङ बियो जोबोद समायना मिथिंगानि गेजेराव मोनसे समायना थाथाय। दा बेवहाय गोदोनि मानसिफ्रा फोथायोमोन जे अखा बांखा गैयाबा बाव दाउला गोजाब होनानै फुजा होयोब्ला दसेनि उनावनो अखा हायो होननानै फोथायोमोन आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि खाथि खाला गोदोथ' बे बिराद हाग्रा बिफां लाइफांनि जायगामोन ना, मोसा लख्रा थाग्रा जायगामोन। दा बे हाग्रा एबा बिफां लाइफांफोरखौ जोंनो मानसियानो दानफाय दानस्रि खालामनानै गाव फसंबाय। दिनै खाथि जेनाखि हाग्रामाफोर दङमोन बावदै खंखर, सुखानजरा आरो बिनिफ्राय सिलिंजरा बायदि रोखोम हाग्रामानि मुं हयथ' बयबो मिथिगौ। बे हाग्रामाफोरखौ दानस्रांजोबनानै दिनै ख्रि न'खर फसंनानै आबाद मावग्रा जायगा हिसाबै फसंनानै लाजोब्बाय। दा जों फुजा अर्चना खालामदोंबाबो बेवहाय जेसेबांनाखि बिफां लाइफां दंमोन बै समाव एसे फिसामोन, साल बिफांफ्रा फिसामोन। दिनै बेवहाय फुजा होनाय लोगो लोगो मोनसे कमिटि फसंना लानाय जादों आरो बे कमिटियानो बे ओनसोलनि बे जायगानि साल बिफांफोरखौ एसे रैखाथि होनाय बायदि जानायाव साल बिफांफ्रा देरनो खाबु मोनदों। आरो जों बयबो मिथिगौ मिथिंगा थांनानै थायोबासो मानसि जिब जुनार गुबुनफ्राबो थांनानै थानायनि खाबुखौ मोनगोन। दा बेनिखायनो जोंनि जेनाखि गुबै थांखि बे मन्दिरनि गेजेरजों बे ओनसोलनि आरो गोजान जायगानि सुबुंफोरनि गेजेरावबो जाहाथे अनलायनाय फोथायनाय सोमजिहोनो हायो। आरो नैबे जोंनि जेनाखि पर्बतजरानि अस्तित्व होनना बुङोब्ला बाराद्राय नंखाय जानाय नङा साल बिफां। खारन बे साल बिफाङा जोंनि खुगा मेथाइयावबो जायगा मोनबोदों। बिफां लाइफां बेवहाय जोङो रखना बेखन होनानै दिनैसिम बेबायदि अबस्था नुनो हाबाय। बिनि थाखाय धन्यबाद। आरो गोदानै जों नैबे मन्दिरखौ बिथां रतेन्द्रनाथ ब्रह्मआ लुफुंनानै होनायाव मानसिफोरनि जेनाखि फोथायनाय सिबिनाय बियो बेवहाय मोनसे समाव हयथ' क्रेन्दिबोथ' जानो हागौ। बयबो बेवहाय फुजा अर्चना होनो फैनो हागौ। बिनि थाखाय बे मोनसे जायगाया मोनसे जोबोद गुरुत्तपुर्न जायगा हिसाबै जायगा मोननो हागौ आरो मा।